खुलुमबाय रायजोफोर दिनै मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ गोबां समफोरावनो लाइमोनफ्रा मोजां मोननायनि जेयाव गोग्लैनानै गाव गावनि अबथिरा जिउखौ खोमानानै लानांनाय माब्लाबा मोजां मोननाय सेंग्राया जिउ गोमानाय माब्लाबा मोजां मोननाय लाइमोन सिख्लाया जिउ गोमानाय जाथायफोरखौ खोनानो मोनबोबाय थादों। बेबायदिनो माब्लाबा सेंग्रानि आखायाव जिउ खोमानांनाय माब्लाबा मोजां मोननाय सेंग्राया बुथारनाय इनाय खालामनाय जाथायफोरा दिनैनि दिनाव गोदान बाथ्रा नङा। बेबायदिनो सोमजिदों मोनसे दुखुनांथाव जाथाय बाक्सा जिल्लानि बागानपारायाव मोनसे दुखुनांथाव आरो बिखाखामथाव जाथाय जाय जाथाया नखरनि बिमा बिफा आरो समाज लोगोसे मोनसे बर' हारियाव समखिखांनाय थासारि लाबोदों। गावनि गोसो थोनाय एबा मोजां मोननाय सिख्लाखौ बुथारदों मोजां मोननाय सेंग्राया। मिथिनो मोननाय बायदिब्ला बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बागानपारानि गेरुवायाव सिख्लानि बुथारनानै दोननाय गोथै सहखौ बोखांनो मोनदों, जेराव इनायै हाथियारजों गाग्लोबनानै बुथारदों होनना खौरां मोननाय जादों। जाथायनि बागै नखरनि सोद्रोमाफोरा फोरमायनाय बायदिब्ला मोजां मोननाय सेंग्राया थांनाय सानखालि एबा मैया मोनाबिलि समाव 19 बोसोर बैसोनि लाइमोन सुस्मिता बर'खौ न'निफ्राय लिंना लाना थांनानै जाथायखौ खालामदों, जेराव खास्रि बिस्रि बुथारनानै गेरुवानि फोथाराव गारनानै दोननाय जाथाया ओनसोलनाङै सोमोनांनाय आरो गिखांनाय थासारि लाबोदों। मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला बुथारग्रा दायनिगिरि मिजिं बर'आ दासान्दि जाथायखौ खालामखांनानै खारखोमानानै दं। भुगिनांनाय नखरनि सोद्रोमाफोरा फोरमायबावनाय बायदिब्ला बोसोरसेनिफ्रायनो सानैनिबो गेजेराव गोसो थोनाय सोमोन्दो दंमोन, नाथाय बेबादि दुखुनांथाव आरो गिख्रंथाव जाथायखौ जागोन होनना माब्लाबाबो सानाखैमोन। गोथै सहखौ जायगानि सुबुङा फोथाराव मोसौ लांनाय समाव नुनानै जाथायनि बागै बाक्सा पुलिसनो खौरां हरदों आरो बेनि उनाव गासै जाथाया सोराङाव फैनायनि उनाव गोथै सहखौ बोखांनानै पस्टमर्टम आनजादनि थाखाय मुसलपुर देहा फाहामसालिसिम दैथायहरो होनना मिथिमोनदों। बेराफारसेथिं गोसो थोनाय मिजिं बर'नि हेंथायै बुथारनायनि दायाव केस थिसनबाय भुगिनांनाय नखरा आरो मिजिं बर'खौ दासान्दि पुलिसा हमनो थाखाय नागिरगासिनो दं होनना पुलिस फारसेनिफ्राय फोरमायदों। दा बेनि सायाव नायबिजिरनायखौ जागायदों। थांनाय माखासे बोसोरनिफ्रायनो काजिरंगा माहारियारि हाग्रामा आरो बेनि टाइगार रिजार्भ फरेस्टआव दावबायारिफोरनि दावबायनो फैनाया बांगासिनो दं। 21 दिसेम्बर 2025 सिम मोननो हानाय सोरखारि दावबायारि खारिथिया हादोरारि आरो गुबुन हादोरारि दावबायारिफोरनि अनजिमाखौ दिन्थिनानै बेखौ रोखा खालामदों। गुबैयै गुबुन हादोरारि दावबायारिफोरनि अनजिमाया बांनाया माहारियारि हाग्रामायाव मिजिं लाबोदों। बे बोसोराव 6,699 गुबुन हादोरारि दावबायारिफ्रा फैदों। बेबादिनो हादोरारि पार्कआ फोसावनाय खौरांनि बायदिब्ला सोलिफु बोसोर 2025 आरो 2026 दावबायारि बोथोराव 1,46,157 दावबायारिफ्रा काजिरङायाव दावबायदों। बेनिनो 1,39,458 भारतनि दावबायारि आरो गुबुन हादोरनि दावबायारिफोरनि अनजिमाया 6,699। माहारियारि हाग्रामानि सामलायगिरि डक्टर सनाली घोष बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला बे बेलायाव थामहिनबा बे अनजिमाया गुबैयै मख'जाथाव, मानोना बे अनजिमाया साफरि बोथोरनि दान 3 अक्ट'बर, नभेम्बर आरो डिसेम्बर दानाव मोनफुंनो हादों। मोनसे दुखुनांथाव खौरां, गोबाव सम बेरामजों जुजिनायनि उनाव खालिदा जियाया जोबथारनायाव जिउ गोमाबाय। खालिदा जियाया बांलादेशनि गिबि आइजो गाहाय मन्थ्रिमोन। दिनै बिथांनि दोलो बांलादेश नेशनेल पार्टीआ बे खौरांखौ रोखा खालामदों। बिथांनि मेडिकेल टीमनि बायदिब्ला 80 बोसोर बैसोआव खालिदा जियाया लिभार सिरोसिसजों नाख्रेबजानानै दंमोन। बेनि अनगायैबो बियो हां लानायनि जेंना आरो डायेबेटिस बेरामजों जुजिगासिनो दंमोन। बांलादेशनि राजखान्थियारि दिदोमथि गैयै थासारियाव खालिदा जियाखौ थांनाय 2024 मायथाइनि 6 आगस्तआव जोबथेसालिनिफ्राय हगारनाय जादोंमोन। बेनि उनाव बियो एडभान्स मेडिकेल ट्रिटमेन्टनि थाखाय लन्दनाव थांदोंमोन आरो 4 दान थानानै मे दानाव बांलादेशआव फैफिनदोंमोन। मख'नो गोनांदि खालिदा जियाया खेबनै बांलादेशनि गाहाय मन्थ्रि महरै खामानि मावदोंमोन, गिबियै 1991 मायथाइनिफ्राय 1996 मायथाइसिम आरो बेनि उनाव 2001 मायथाइनिफ्राय 2006 मायथाइसिम। खालिदा जियाया 1984 मायथाइयाव BNP दोलोनि बिबान लादोंमोन। 1991 मायथाइयाव बिथाङा गिबि सुबुंदारारि बिसायख'थि देरहादोंमोन आरो बांलादेशनि गिबि आइजो गाहाय मन्थ्रि बिथाङा जाजेनदोंमोन। काचार पुलिसा ड्राग्सनि बेरेखायै आरोबाव अपारेशन खालामनानै जाफुंसार जानो हादों। दलाइ बाजाराव जानाय मोनसे अपारेशनाव हिर'इनजों बुंफबनाय मोन 10 साबोननि बाक्सुफोरखौ जब्द खालामनो हानायाव जाफुंसार जानो हादों काचार पुलिसा। बे बाक्सुनिफ्राय पुलिसा गासै 119.20 ग्राम हिर'इन बोखांनो हादों। हिर'इनखौ नुसुंसे रायजो मिज'रामनिफ्राय काचार फारसे लाबोनाय जादोंमोन होनना मिथिहोदों। हिर'इन जगायनाय सोमोन्दोआव पुलिसा सासे सुबुंखौ खादों। जब्द खालामनाय हिर'इननि बेसेना गोबां लाख रां जागोन होनना मिथिनो मोननाय जादों।
बिनेश्वर ब्रह्म गोसोखां गेजेर फरायसालिनि रुफाथि मायथाइ फोरबोखौ सानसेनि हाबाफारिजों गाजा गोमजायै फालिदों। सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय सा दिखियाजुलि ओनसोलनि लावदांगि सेन्टारनि साखाथियाव थानाय बिनेश्वर ब्रह्म गोसोखां गेजेर फरायसालिखौ 2000 मायथाइयाव गायसननाय जादोंमोन आरो दा 25 बोसोराव आगान होनायजों लोगोसे रुफाथि मायथाइ फोरबोखौ फरायसालिनिनो गेलेग्रा फोथाराव दिनै गाजा गोमजायै फालिनाय जादों। फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि फैलाव खुंगुर ब्रह्मआ मासि लानानै दैदेननाय गेवलां मेलखौ बेखेवनानै होदों। सनितपुर जिल्ला एबसुनि आफादगिरि एनस मोसाहारिया आरो गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म बिथाङा लोगोसेनो बाहागो लायो। सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि कमल कुमार मोसाहारि, लेङाइ आफादगिरि हदानन्द ब्रह्म आरो गुबुन गुबुन आफादनि बिबानगिरिफ्राबो बाहागो लादोंमोन। बर'नि फिसा रन्जन बर'आ टिभि रियेलिटि श'नि इन्डियास टेलेन्ट फाइटनि सिजन 5 ग्रेन्ड फाइनाल बादायलायनायाव सेथि बान्था आरो गल्ड मेडेल मोननो हानाया बर' हारिनि थाखाय गोग्गाथाव। थांनाय 24 दिसेम्बर खालाराव उत्तराखन्डनि रुड़कीआव खुंजानाय टिभि रियेलिटि श'नि इन्डियास टेलेन्ट फाइटनि सिजन 5 ग्रेन्ड फाइनाल बादायलायनायाव सेथि बान्था आरो गल्ड मेडेल मोननो हाबोदों रन्जन बर'आ। तामुलपुर जिल्लानि तामुलपुर पुनिया गामिनि रन्जन बर'आ थांनाय 24 दिसेम्बर खालाराव उत्तराखन्डनि रुड़कीआव टिभि रियेलिटि श'नि इन्डियान टेलेन्ट फाइटनि सिजन 5 ग्रेन्ड फाइनाल बादायलायनायाव सेथि बान्था मोननो हानाया बर' हारिनि थाखाय गोग्गाथावना होननानै बुंनांगोन। गिबियाव तामुलपुरनि फोरोंगुरु सन्जीब दैमारिजों सोलोंजेनदोंमोन। बेनि उनाव इन्डियास टेलेन्ट फाइटआव बादायहैनो थाखाय गुवाहाटीनि रेम बनेलाजों अडिशननि करियोग्राफखौ जागायदोंमोन। सेमिफाइनालाव बकाजाननि थमास बसुमतारीजों आयदाखौ लायो। बेनि उनाव जोबथा फाइनाल बादायलायनायाव गाव हारसिंनो नारा नाथा नाजानायनि गेजेरजों देरहासार जानो हायो होनना मिथि मोनदों। रन्जन बर'आ फोरमायनाय बायदिब्ला बिथाङा इन्डियास टेलेन्ट फाइटआव बादायहैनो थांनायाव रांनि आंखाल जानायाव खौरां लानायनि गेजेरजों बारग' एमएलए सन्दै बसुमतारी, समाज सिबियारि जितेन मोसाहारि आरो बारग' एमसिएलए हेमन्त राभा बिथांमोननिफ्राय रांनि मदद लादों। लोगोसेनो मिथिहोबावदों फैगौ 2 जानुवारि 2026 खालारखालि उत्तर प्रदेशनि चंजली रं महोत्सवनि मोगल सरायाव जानो गोनां नेशनेल मोसानाय बादायलायनायाव बाहागो लाहैनो थाखायबो थियारि जानानै दं होनना बिथाङा बुंदों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुन
सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोननाय बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ।